आनजाद होआ मानो आनजाद होआ साइन्सआव फरायलायनाय गथ'आनो आनजादखौ होआब्ला जुदि बे आनजादखौ होआब्ला समाजा मा सोंगोरनांगौ आफा आं सिरिथा फंसेबो सोदोब दा बुंदों आं जेखौ बुङो बेखौनो गनायनांगोन नों जुदि बे आनजादखौ होआलाबासिनो थानानै आंनि मान सन्मानाव माबा मोनसे सोदोब बेरखाङोब्ला नों दि आंनि माबा मोनसे जायो बेखौ बावगारलांगोन बेखौनो मिथिखा आफा आं नोंनोथ' खिन्थानो हायो आं आनजादखौ मानो थाखाय होआ आं आंनि लोगोखौ माबोरै गारना थांनो हानो आफा आंखौ निमाहा हो आफा नोंनि गोसोआव दुखु होनायनि थाखाय आसा खालामो आफा नों बे खोथाखौ नों सानसेबाबो बुजि मोनगोन जादोंना जायाखै गासैबो सोखाजोब्बाय आं दै बथलखौबो बावनो सोबाय मालिकनि खोथाखौ मोजाङै मालिकआ जेखौ थोनो बेखौनो मावबानो जाबाय आरो टाइम बायदि ओंखामखौ जाबानो जाबाय थांदो जागोन दे आयै आं थांनोसै ओइ पungja बहा थांदोंमोन नोङो बै आं माबा माबि लायदोंलै न'आव जेबो गैयिखाय ओमफ्राय नोंलाय बहाथो थांनो नागिरदों आं नोंखौ नागिरबोदोंमोनलै आंहा नोंजों गोनां खोथा मोनसे रायज्लायनो गोनां दंमोन अ आंजों मा गोनां खोथा माथो माबा माबि लायनो थांनायानो आखायानो खामानि मावनाय बायदिसो pungja नों आंखौ थगायदों ना आंलाय आरो माथो बुंनो हाबावनो दे जेखियानो जादोला नों गाबोननिफ्राय खामानियाव थांनांला आं नोंनि थाखायबो JEE आनजादनि थाखाय एप्लाइ खालामना दोनखाबाय नोंनि थांखिया इन्जिनियारमोन ना बास नों फरायदोल' नंगौना अजित थेंक इउलै नों बायदि जिउआव लोगो मोननांगौआ जोबोद खाफाल गोनां दे जाबाय दे नोंबो थांदो आंबो थांनोसै आंबो जोबोद फरायनांगौ दङ दे होमबालाय बेबायदिसो लोगो मोननो होनना आङो आयै ओरै फैलाय मा जाखोसै मा जाखो आफा माखौथ' गाबज्रि फैखो माबा मोनसे जानाय बायदि मा जाखो आफा आं गाबोननिफ्राय आयै हाजिरा मावनो थांला आं आयै मानो आफा आं फरायफिनना JEE आनजादखौ होना इन्जिनियार जानोसै आं आंनि थांखिखौ होसोफिननोसै आयै नों बेफोरखौ मा बुंखो फिसा नोंहा जेबो रां रुफायानो गैया नों बोरै इन्जिनियार जानो फिसा आयै आंहा सासे कृष्णा बायदि लोगो दं नों जेरै आंनि गोसोनि साननायखौ बुजियो थिग बेबायदिनो आंनि लोगोआबो आंनि गोसोनि साननायखौ बुजियो बियो दिनै आंनि थाखाय गोबां सुबिदा खालामनानै होबाय जायखौ आं माब्लाबा बावनो हाया आयै नंगौ आफा दे मोजाङैल' फराय नोंल' मोजां जाबानो जाबाय आयै आं नोंखौ बेबायदि न'आव दोनलिया आंखौ 3 बोसोरल' सम हो दे आफा नोंनि साननायाल' जाफुंथों आरो नोंनि लोगो अजितखौबो आफा इसोरा नायफिनथों बहा थांदोंमोन मानसिफोरालाय
सोर जाखो बाबुआ? पुंजा बर'नि न'आ बेनोमोन ना? औ नंगौ बेनो। र' जिराय बाबु। मानोबा नांगौमोन बेखौ? पुंजा बर'नि थाखाय गांसे लाइजाम फैदोंमोन, बेखौनो होनो फैदोंमोन आं। नंगौ नामा? साहा लोंला? नांथ'लायला नामा? आंहा गोबां खामानिबो दङ आरो गोबां लाइजाम रानबावनांगौ दङ। आं गयखौनो जालांना नङाबा? नांथ'लायला दे। दे जालांनांसिगोन बियो। दे होनबा। औ दे। इसोर, फिसानि साननाया जाफुंमारबाय। आं जेखौ सानदों बेनो जामारबाय। आंनि मान सन्मान गासिबो जाजोब्बाय, गासिबो जाजोब्बाय। आं जि सानदों बेनो जाफुंमारबाय। अजय, ओरै ओंखारबोलाय। माब्राबाय? नों आंखौ मा खालामनो सानखो? नों आंनि मान सन्मान गासिबो सन्मान खालामबाय। आफा, बेखौ मा बुंलाबायखो? है दाफा दा बुं नों आंखौ। आं नोंनि बिफा नङा, नों आंनि फिसा नङा। जाय आनजादखौ हो होननानै होआलाबानो थानानै गासिबो आंनि मान सन्मान जाजोब्बाय। माने मालाय फुंजाया पास जाबाय, JEE आनजादखौ पास खालामबाय। बिमा बिफाया मान सन्मान जौगाबाय। फार्स्टखौल'सो खोनाबाय, सोर आरो माबोरै नों बेखौथ' मिथिदिया। नों बेखौ खोनानायमोनबा रागानि सोलाय खुसिसो जागौमोन आफा। नों दुखु दाजा। बे आनजादाव फुंजाजों लोगोसे आंबो पास जाफादों आफा। मा नोंबो पास जादों आफा? नों थारखौनो बुंदों आफा? औ आफा। नोंलाय बेखौलाय मानोथो आंनि खिथादिया आफा? आफा, आं नोंनो माबोरै खिन्थानो, जेराव नोंनि सोलाय रागायासो जायगा लानानै दं आफा। आफा, नों आंखौ मा होननानै सिनायो? आंनाव मा बाथ्रा सोंखो नों आफा? आंनि सोंनायनि फिननाया बे नङा आफा। नोंलाय माथो जाबावनांगौ आफा? नों आंनि असे फिसा। बास बेनोल' नामा आफा? बेनोथ' नोंनि गोरोन्थि। आं नोंनि फिसानि अनगायैबो सासे सोलोंसा आफा, आरो आंबो सोरनिबा सासे फिसानि आंगो लोगो आफा। आंगो लोगोनि मावनांगौ थार समाव फैनायलाय बेखौनो मावदों आं आफा। नाय आफा, आं बोसोरसे फावसायनायावनो सासेनि सोलाय सानै इन्जिनियार फरायनो खाबु मोनबाय आफा। माब्लाबा देरहानायनिख्रुइ जेननायासो बांसिन गोजोननाय थायो आफा। आफा, आं सासे बिफा जानानै आं बेखौ बुजिनो हायाखैमोन फिसा। खालि आंनि मान सन्मान गोजोननायखौल' नागिरदोंमोन। आंखौ जाथावोब्ला निमाहा होदो फिसा। बेनोथ' आफा सोलोंसानि आंगो लोगोनि आनजादनि आनजादा। नों दिनै बुजिबाय, बेनो बे जिउनि थाखाय गोजोनथाव आरो उथ्रिसार आफा। अजित, दान्दिसे सम फैनो हागोन ना लांगोनायाव? नोंजों गोनांथि खोथा सावरायनो दंमोनलै। होमबा फैदे, आं लांगोनायाव दं दै। दे। माथो जिरायनानैसो दं? रायलायनो लिंहरदोंमोन आंखौलाय नोंलाय? हाबाब, आं बे नोंनि दाहारखौ माबोरै सुख'नो हानो? हा, मा दाहारनि खोथा बुंखो नों?
बेथ' आंनि मावनांगौ गोनां हाबासो ना फुंजा नोंनिथ' थार लोगो आंनि बेनोथ' थार लोगोनि धोरोम लोगोआ जेंना जेंसिनिफ्राय थानायाव बोखांनाय खोमसियाव थानायनिखौ सोराङाव लाबोनाय गाबज्रिनायाव माथो हरनाय आंबो बेफोरखौनो मावदोंब्रा फुंजा अजित नोंनि नोजोर आरो आखुथाया थारैनो गोख्रों आरो गोथार आं दिनै बुजिबाय थार लोगोनि गोनांथिया मा थार लोगोआ माबायदि बेनोथ' फुंजा दिनै गोबां समाजनि लोगोफोरा लोगो थासेयावबो लोगोनि आखुथायखौनो मावफुङा सम थायोबाबो आनजाद होनायावनो उथ्रिनो हाया बेनोथ' रोंनायनि गोरोंनि थार लोगोनि आनजादब्रा फुंजा बेनोथ'